थांनाय जे 17 बोसोरनि सरकार जेसेबांखिनि जोंनो जौगाथाय होलांनांगौ बैफोर जौगाथायफोरखौ जोंनि थाखाय लानाय जों नुनो मोनाखै आरो जोंखौ बिमा बाथुलनि फिसा बायदिसो नोजोर होदोंमोन। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो बोदोलान चेनेलाव बरायबाय। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बा रायजो राजाफोरनि गेजेराव गोदान आपडेटखौ शेयार खालामनो थाखाय दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जालायबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि भिडिअखौ स्क्रिप खालामालासिनो फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्ला गासैबो बाथ्राखौ मिथि मोनगोन। लोगोफोर, आंनि दिनै बे टपिकआनो जागोन, दिनैनि आंनि भिडिअ लाबोनायानो जागोन दानि सोलिबाय थानाय बिटिआर सोरखार मानगोनां प्रमद बर' सारनि जे इउपिपिएल हान्जानि जे सोरखार सोलिबाय थादों आरो थांनाय 17 बोसोर बिपिएफ बा हाग्रामा महिलारि बिथां सारनि सोलिलांनाय बे सरकारनि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। जे दिव्यांग जाय बेंगुरा बा नोरजिया बेफोरनि मोनसे आफाद दङ, जाय बे आफादनि आफादगिरिया 17 बोसोराव जे सरकार सालायनायमोन हाग्रामा महिलारि सार बिथांमोननि सायाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। मानोना बिथांमोनखौ 17 बोसोराव जेबो मुलाम्फा खालामना होआखै बा बिथांमोननो जेबो खाबु होआखै, बिथांमोनखौ बिमा बाथुल बायदि माने नाथ्रोदनानै दोनदों होननानै बेफोरबायदि गोबां अजद दैखांनाय नुनो मोन्दों बा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। आरो लोगोसे दानि सोलिबाय थानाय जे बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सारनि जे दैदेननाय सरकार इउपिपिएल बे हान्जानि सायाव बा सोरखारनि सायाव गोबां बाथ्राखौ बाख्नायनाय बा बिथांमोननिफ्राय गोबां मुलाम्फा मोननो हादों होननानै गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों बा बाख्नायनायखौ नुनो मोन्दों। लोगोफोर, रायजोफोरनि गेजेराव बेसेबां सैथो? दा 17 बोसोराव बिथांमोनखौ नासयनानै दोननाय बा जेबो मावनो हायि बा मावनो हादों बेफोरनि बाथ्राया थार बा नंखाय, बा दानि बिटिआर सोरखारा बेसेबां मावनो हादों मावनो हायाखै बिनि बाथ्राया बेसेबां थार बा नंखाय, बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमाय हरदो लोगोफोर। आं नोंथांमोननो मा बुंदों गासैबो बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों दिन्थिलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोब गासैखौबो। बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामालासिनो आङो नोंथांमोननो मा बुंदों थांनाय 17 बोसोर सरकारनि सायाव आरो दानि बिटिआर सोरखारनि सायाव मा बुंदों गासैबो आं नोंथांमोननो दिन्थिनोसै लोगोफोर। बिदिब्ला नायलांदो। थांनाय जे 17 बोसोरनि सरकार जेसेबांखिनि जोंनो जौगाथाय होलांनांगौ बैफोर जौगाथायफोरखौ जोंनि थाखाय लानाय जों नुनो मोनाखै आरो जोंखौ बिमा बाथुलनि फिसा बायदिसो नोजोर होदोंमोन। दा जोङो अफिसाव हाबनांगौबाबो बिसिनावहाय मोजां मानसिफोरजों लोगोसे जोंखौ लाइनाव थाफानानैहाय जों हाबनो मोनबा मोनबाय, हाबनो मोनाबा ओरै फैफिननांगौ जायोमोन। दा लिडारफोरखौ जों लोगो हमनो थाङोब्ला बिसोरनाव मोनसे रिसिप्ट लानानै जों लाइनाव रिसिप्ट दाननो थाखाय थानांगौ आरो बिसोरनि जि लिडारफोरखौ लोगो हमनांगौबा जोङो लाइनाव दरजायाव गिदिंबायनानै सानफा थोलो थानानै जों गिदिंफैफिननांगौ जायोमोन। दा बेनि थाखाय थांनाय जे 17 बोसोरनि सरकार जेसेबांखिनि जोंनो जौगाथाय होलांनांगौ बैफोर जौगाथायफोरखौ जोंनि थाखाय लानाय जों नुनो मोना। दानि सरकारा डाइरेक्ट जोंनि थाखाय माबा मोनसे स्किमबाबो मानब सेवा मिशन जे जोंनि गथ' जेनाखि होनाय बे आसनि बायदि मोनसेबो लानाय नुनो मोनाखै। एबारनि सरकारा जे मावनो आखायाव लादों बा मावगासिनो दं बाख्नायजाथाव आरो गोग्गाथाव। मानसि हिसाबै थांनानै थानो थाखाय जोंनि जेनाखि दुखुथिया गरिब श्रेणी गोग्लैसोनानै थानाय जेनाखि जोंनि गोबां देहायारि जेंना गोनां अर्थात दिव्यांग बिदा फंबाय आइ आफानो बोसोराव 100टा मानब सेवा मिशन आसनि लानानै बिटिआर सरकार दैदेननाय मानाव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारनि दैदेननायनि गोथार जौगानाय आरो सान्थि परिबेशनि गेजेरजों जोंनोबो थांनानै थानो थाखाय बा जेबाबे मोजां मानसिफोर बायदि सिगांथिं आवगायलांनो थाखाय समाज कल्याण विभागनि मानव गेदेर इएम गौतम दास सारा गावनि जेनाखि बिटिआर हालामनि जौगाथायनि जेनाखि पुन्जि बिनिफ्राय 100टा इ रिक्सा आरो 50,000खै 200 जननो होदों आरो स्किल ट्रेनिं सेन्टार मोननै बावैनो बानायगासिनो दङ, टंलायाव मोनसे आरो काजलगावआव मोनसे। आरो जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बिटिआर हालामनि जेनाखि गाहाय खुंथायाव थानाय खुंथायगिरि मानव गेदेर श्रीजुत
प्रमद बर' सारनि दैदेननायाव आरो आसामनि श्रीजुत डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायाव मानाव गेदेर जोंनि बिटिआरनि गाहाय खुंथायगिरि प्रमद बर' सारा मोननै सोलोंथाइनि गोथार स्कुल खुलिनो आखायाव लादों। एबारनि 2024-25 मायथाइनि जेनाखि बाजेट सेसन डाइरेक्ट एबार जोंनि थाखाय गोथार बाजेट सेसनाव सोसननाय जों नुनो मोनदों। दासिमथ' जोंनि सुबुंफोरनिफ्राय सरकारा जे हाबाखौ मावगासिनो दं बे हाबाफोर मावनायाव खायसे थाखा जोंनि सुबुंफोरनिफ्राय बिटिआर सरकारा लायाखै आरो कर्मचारिफोर जेनाखि कन्ट्राक्टरफोर बा साप्लायारफोर बैफोर साप्लाय होग्राफ्रा बिथांमोनाबो खायसे थाखा जोंनि सुबुंनिफ्राय लायाखै। दानि जे गोजोन आरो खौसेथि आरो शान्तिनि जे सरकार मानाव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सार दैदेननाय जे सरकार बिनि साफ्रोमबो EM-GM साफ्रोमबो जोंनि सुबुंफोरखौ मोजाङैनो रेसपन्स होयो आरो मोजाङैनो जोंनि मानसिफोरखौ अनो। दा बेबायदि अननायनि वातावरणखौ नुनानै जोङो बिसोरजों गोरोबनानै जेनाखि पलिटिकेल ग्राउन्डआव जों सहाय खालामनांगौ बिसोरखौ सहाय खालामबोगासिनो दं आरो जोंनि जे सुबुंफोरनि थाखाय मा प्रयजनिया भबिष्यताव प्रेजेन्ट एन्ड फिउचार जेनेरेसनफोरनि थाखाय मा गोनांथि बा अबे जिनिसखौ जोंनो थाखाय गोनांथि बे जिनिसफोरखौ सार्भे खालामनानै मोननायलाय जों बुजिनो मोनाबाबो नैबे ई-रिक्साखौ जोंनि थाखाय संसार सोलिनायनि गेजेरजों एफा एनै थाखा फैसा अभाब अभियोग जाया जेन' बेफोरजों संसारफोरखौ बा न'खरफोरखौ खांलांनो हायो बेनि थाखाय नैबे ई-रिक्साखौ बिटिआर हालामनि जे गाहाय खुंथायगिरि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार मानाव गेदेर बिथांनि दैदेननायनि जेनाखि EM गौतम दास सार बिथाङा गावनि जेनाखि बिटिआरनि पुन्जि गावनि पुन्जिनिफ्राय नैबे ई-रिक्सा 100टा आरो 50,200 सुबुंनो जोंनो थाखाय होनायनि थाखाय रोजा रोजा बिथांमोननि जिउआव जेन' जानाय लोंनाय थाखा फैसा धोन दौलत बिसि फिसा आरो जिउ गासिबो आयगोलाव आरो सान्त सुस्थ जाफुंसारनो हाथों होननानै जोंनि आफादनि आं गाहाय आफादगिरि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय।